बारा फिसा खुनाङा दे जाबायना अखायाबो नागारासोला दे थिखोथार खुथार नै लोगोफोर जों बेखौ मा खालामनो नागिरदों नायलांबाय था लोगोफोर दा जोबजासिम भिडिअखौ जोबजासिम नाय जों मा खालामनो नागिरदों मा बुद्धि साजायदों नायलां लोगोफोर मोजां मोनदोंमा आंनि भिडिअखौ नाय लोगोफोर ओरै खालाम ओरै नाय मादैया मा बुद्धि साजायदों मा खालामनो नागिरदों पूरा कमप्लीट हो गया 1 2 3 मोनथाम दाननो हाबाय मोनथाम सुनो हाबाय गोजाय सोना दोनदो बेखौ बारा दाखसै ससेल' दानदो ससेल' दान औ बाव दानदो थिखोनो हानाय नङाना नायनायसै जाना जाया जों मा खालामनो गोसो जादों जाना जाया नायलांसै माबायदि ada deh बिलावा नायलै आंनाव बिलावा नाय लोगोफोर नायलांबाय था जों मानि थाखाय बानायदों बे बुस्थुखौ बिराद मेहनत खालामबाय नै बिराद खस्थ' खालामनानै थालिर दानबाय आरो मा बानायगासिनो दं नायलांबासो बुजिसिगोन नोंसोर मा बानायनो नागिरदों जों मादै जासुलिया मोनसे हाबाय लोगोफोर मोनसे हाबाय दे आगे बरो थाम्फै हरबाय चलो आगे बरो बन्द खालामदो हिरबा दै दोबाय ओमफ्राय खिसि गुलाय हरबाय ओमफ्राय खिसियाबो जि गेसाव आंनि खुगा सिरावनो सेस खिसिना हरबाय गासिबाजि असबारे हे मोनामखादा ओमफ्राय खिसियाबो मा जाया आलु गेसाव खिसि गेसाव खान्थाल बेगर मैथा ना गोरानमोन आइसो बेखायनोसो ना गोरान गेसाव मोनामथारदों जोंना खामानिया कमप्लिट जाबाय नै औ जोंना खामानिया कमप्लिट जाबाय नै नाव दा जागोन ना जाया नायसै जाबाय जोंना खामानिया साक्सेस जाबाय लोगोफोर बे साक्सेस जाबाय जेब्ला जों मा खालामगोन बेजोंबो गाखोनानै नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था आंना लोगो लुबियाया बिराद हेल्प खालामबाय आंजों सिबाय लुबिया जासुलिया अन्थाव बाथाव देनां खापसे लोंहोनोसै आङो माइब्रानि दे गाखोलाय लागाव माथो गोदैसो फाग्ला सानै जानाय नङा मा फाग्ला सानै जाया लोरगियाबोरो न' बैसिम थुलांदो दे ओमफ्राय आं थांबा नों दा बेखौ बोरै लांगोन नों मानो थांनो बे जुथाया आं गालांनांगोन ना नोङो जोंना नै दैया गिदिरथार बेखायनो नाव बानायबाय जों बैथिं थांनो होननानै नारलांबाय हनै खहेसो जाबाय माबार थांदो बोलांदो ज' हमजाबनानै बोलांदों माबार थांथारदो लोगोफोर आंना नावा रेडि जाबाय फुरा रेडि जाबाय आं दिनै सलायनायसै दे आंनि जाहाज फिसाखौ लोगोफोर नायलांबाय थादो आं सलाय रोंना रोङा दिनै सोलोंनायनो आङो इमान मेहनत खालामनानै नाव मोनसे बानायबाय आं बे नावखौ जों मैया रेडि खालामदों सासे लोगोजों आंजों ओमफ्राय बे लोगोआथ' फैनो सोलाबासै नै फुङाव 5थायावनो सोलोंनो होनना सोलोंबाय आं हौवायाबो सोलाबाना आंबो सोलाबा फुङावनो ना बोखांथावथाव होननानै ओमफ्राय नायाबो नाङाखै होबाय फुङावनो 5थाथ' नङा 5:30 जाबाय खोमा बोखानोसै जोङो सासे लोगोजों आंजों जि मेहनत खालामदों मैया साला बेहा दिनै जावफै मोनासै मालाबा जावफैथोंसै बियो बेरे फुंजां नोंथांमोनखौ बरायहरलायबाय सनाफोर लोखिफोर नायलांदोलाय दिनै नाव जावनायनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनाय थालायबाय आं थ' बिदिब्ला नायलांदो लोगोफोर आं बिराद मेहनत खालामनानै नावखौ बानायदों नायलांदो लोगोफोर रोंना रोङा
लोगोफोर अखा हाबावदोंसो मिथिगौ फुङाव अखा नागाराखै दाबो अखा हागासिनो दं ओमफ्राय थेवब्लाबो आं बे नावखौ सालायनायनि होननानै बानायदों आङो जि बेलाव दं लोगोफोर बेलावफोर गोनांनि थाखायनो आङो बेबायदि खालामनांगौ गोनां जादों मानो होनना बुंबा अयथासार बेलाव दं ना जि नायाथ' दा फैथ'नाय नङा ना फैयाखै खोमा नाखौथ' आसा गैया ओरैथु सालाय रोङालाय आयु थैगोनलै थैगोन सालाय रोङा र' खेबसे ट्राइ खालामबावनो इंखौलाय नों खेबसे सोलोंबावथारनि आङो सोलोंथारनि मानि रोङा बे वेट सोलोंबावनि आं लोगोफोर र' दामब्रा आयौ माबायाव थाङो बबेथिं थुबा थाङो हो ओरै थुनांगौ माथो हिनजावसो र' मानि रोङा बे मिरा बथिखौ सिखाय जायगा मोनदों चलो बरिया रोंहांबाय लोगोफोर रोंहांबाय चलो आयु